जाजोबो गासिबो देना सना नों जानो लुबैनायखौनो संगोन ना आङो आच्छा दालिखौ संदो दे होमबालाय दालि गैयाथ' सना होमबालाय अमा बेदरजों आलुजों संदो दे अमा बेदरबो गैयाना आलुल' दङ मा गासिबो गैयाब्रा आलु झलखौनो सं आलुखौ मैया संखादोंना जानो बाबाय नों मा जानो लुबैदों बेखौल' खोन्था दे माखौथो खोन्थादों आंलाय जानो लुबैनायखौ खोन्था मा ओंख्रि दं जोगोनार दं खुमब्रा दं पनिर दं ओमफ्राय आरो थाइबें दंबावो जोगोनारखौनो संदो नामा ओमफ्राय बे पनिरा एवफादो आयौ एथ' गरमाव जोगोनार जाजायो सना जोगोनार संलालै दस्रा मा जानो लुबैदों बेखौल' खोन्थादो दे मा जानो लुबैनाय माखौथो खोन्थागासिनो आंलाय जालालै खुमब्राखौनो संदोसां खुमब्राखौनो संमारसै खुमब्राया दाउ बेदरजोंसो गोथाव जायोलै गाबोन जानोसो दोनदोंमोन आं दाउ बेदर लायनानै जानो सानलायनानै जालालै आं जाला बाबाय आं माखौ सोङो माखौ संनो बायो आं जाला आं हटेलाव जाहैनोसै जादों संनानै आं संनायखौ जानो बाखायो ओंखायनो मालाय संनायखौ हटेलावसो जाहैनो नागिरबावबाय आंखौ सुखुखाया नोङो नै दाना गाबलाबायलायबाय नोंजोंबाथाय नङालै ओरैनोसो होनदां थ' जाहैनोसै जानला मोनला संनानै जादलाबायनोसै थ' मा ओंख्रि जामारो ओमफ्रायलाय मा ओंख्रि जाबावनो ओंख्रिजों जालालै दिनै सोमजानानै जानोसै बानलुजों थ' जायोथ' थ'द' होमबालाय सानैजों गोथाव सोमजाना जानोसै सना दिनै जानांगौआ मा बुंफ्लांनानै लाखो उफाय गैया माथो खालामनो बुङाबालाय माथो जानो मा जानो सोङो सङा ओमफ्राय मोनसेबो बिदिखि जायोलै भिडिअआ एसे लाइक खालामना होदो दिनै आरो साबस्क्राइब शेयार खालामदो एसे कमेन्टफोरबो होलाबाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आरो माथो खालामनो आं दिनैलाय जानांसिगोन बानलु बाथोनजोंनो सिफ्लेदलाबायनानै जादलाबायनानै थानोसां उफाय गैला थाथ'दो